Welcome to back my Rajudansi YouTube channel. Nei logoफोर आं दायो दंफैयो जाहा नोलोबारि आं बयखौबो आंनि Rajudansi YouTube channel आं गासिखौबो बरायनानै लाबाय आं दायो दंफैयो नै जोंहा नोलोबारि आलायखुंग्रि बाथौ मन्दिराव दिनै बिनिनो सेथि हाबाफारि गगामुख बियाब दुलाराय बाथौ बुथुम बेनिनो आं माखासे नोंथांमोननो खोन्थालांसै नोंथांमोना आरो दिनैबो आंजों लोगोसे थांफाबाय थादोलाय थौदोला बिदिबा दिनैबो आं भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै बारा गोबाव खालामला आं दाख्लैबो नोंथांमोननो खोन्थाखादोंमोन नङा आं माने दाख्लैयो नोंथांमोननो खोन्थाखादोंमोन नङा होमबा माने आं बन सिननो फैदोंमोन नङा होमबा बिनिनो दिनै बिथिङा दिनैनि फार्स्ट टाइम स्टार्ट जाबाय नोंथांमोननो दिनैबो लोगोसे आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै नै दायो माने फार्स्ट टाइम माने मा होनदों थांफै माने गेट बेखेवनाय आरो बेखौ जा बेखेवगोन दायो हाबाफारि जासिगोन आरो बेखेवसिगोन बेखायनो आं नोंथांमोननो नै फुङावनो फैबाय मोनफैबायबो आङो जास्ट नोंथांमोननो खोन्थालांबाय थानोसै थौदो बिदिबा लोगोसे दिनैनि भिडिअखौ आरोबाव जागायदिनोसै सेल' लेट्स गो बबे बहानि मानसिफ्रा एसे फार्स्ट टाइम मानसिनो खोन्थाजोबसैलां नै बबे गोजाननिफ्राय फैदोंखौथ' मिथिला ओमफ्राय नै दायो माने गेटखौ बेखेवसिगोन आरो फार्स्ट टाइम खोन्थागोन र' आं गोजांदों नामा बायद' गोजांसो गारदों सान्दुं गैला माथो बेखेवना होनो थाखाय आइखौ माइकखौ गथायनाय जादों गतिके बारा गोलाव बुंला जों नैबे हाबाफारिखौ बेखेवना थांफैब्ला माने फार्स्ट टाइम बेखेवनाय हाबाफारि बियो जोंहा हाखाव जेनगिरिया नै फिथाखौ माने हास'बाय आरो जोंहा फार्स्ट टाइम दायो जोब्बाय माने थांफैब्लां बेखेवनाय हाबाफारिया नै गोजौ माने बाथौबो खिलायबाय नामालै गोजौ माने बाथौबो जालायबाय नामा ओमफ्राय नै दायो आंबो हाबलांसै आरो सिङाव हाबलांबाय ओमफ्राय दायो दंबायनो जामु माने पेन्डेल बेखेवनाय हाबाफारि बेखौ एसे खोन्थासै आं नोंथांमोननो ओरैजाय बिथाङा धेमाजि जिल्ला धोरोमखौ लानानै बयबो सांग्रां जानांगौ बाथौ हारिनि धोरोमखौ लानानै जोङो गोबां माखासे खामानिखौ मावलांनानै हारिखौ सिनायथि होनांगौ दिनै जोंनि बाथौ धोरोमखौ लानानै जोंनि सिनायथिया गोख्रों जानानै दङ मानोना जोंनि हारिया दिनैनि दिनाव गावनि थारमाने गाननाय जोमनाय रोंथिजों लोगोसे जोङो गोबां सुबुरुन होलांबाय बेनि थाखाय बिथांनिसिम रोजा रोजा सिबाय दा बिथांखौ बेखेवनानै होनो थाखाय जोंनि दा गाहाय सायनासालि रुंसारि भजेन बसुमतारी गोसोखां गाहाय सायनासालि बे सायनासालिखौ बेखेवना होनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय दायो माने गाहाय सिबिसालिखौ जोंहा नै जोङो जोंनि दा दिनैनि हाबाफारिनि गाहाय सायनासालि बे सायनासालिखौ जोङो बेखेवनानै लानाय जाबाय बेखौ जोंनिसिम बेखेवना होनायनि थाखाय जोंनि सोमखोर ब्रह्म बिथांनिसिम जोङो रोजा रोजा साबायखर जासिबाय फैलायबाय जोंहा जामुंसालि बेखेवनाय हाबाफारि बेखौ एसे खोन्थासै नोंथांमोना टिभिखौ नायलांबाय था ओरैबायदि मजा जागोन ना माबायदि मजा जागोन थांबाय था बिथांखौ जों गांसे आर'नाइजों बरायनानै लाग्रोनाय जाबाय मानोना बिथाङानो जोंनि नैबे जामुंसालि बे जामुंसालिखौ बेखेवनानै होगोन बे जामुंसालियावनो जोङो दिनै आरो बेनिखायनो बिथांजोखौ फंनैसो बिबुंथि लाखिनो थाखाय गुरै खावलायनाय जाबाय होनोबाथ' जोङो गोदोनिफ्रायनो मिथिबोयो बर'नि गुदि धोरोमानो जाहैबाय बाथौ जोङो धोरोमखौ थांनानै थानायाव धोरोमखौ नांगौ जेरै फरायनाया जेरै गोनां मानसिनि जिउआव धोरोमाबो मोनसे गोनां बे साननैनि हाबाफारिया मोजाङै खुंफुंलांनो हाथों आरो जामुंसालि बेखेवनाय बे जामुंसालि बेखेवनायखौ जोङो आबुङै मावफुंनानै लानाय जाबाय बेखेवगिरि बिथांजोनिसिम बेखेवना होनायनि थाखाय जोङो रोजा रोजा साबायखर जासिबाय आरो बे नोंथांमोनाव माखासे जोंनि बाथौ धोरोमनि माखासे नेम निथिफोरखौ एसे सोंना लानि दा देउरि बिथांमोननाव दायो बबेखौ मा होनो बेखौथ' आं मोजां मिथिया नालाय बेनिखायनो नोंथांमोननो आंनि चेनेलनि थ्रुयै एसे खोन्थालांसै आं नोंथांमोननो दायो एसे सोंना खोन्थानोसै फैदो ओरैजाय
ओरै फै अ फार्स्ट टाइम ना फार्स्ट टाइम आङो बोरै थांजागोन ओरै थांजासिगोन फै आं थांजायो दा आङो फार्स्ट टाइम नै जाय जा लारि लारि बावना दोनदों ना बिनि सोमोन्दैथ' आं जेबो मिथिया एसे दिनै सोंनानै आं नोंथांमोननो खोन्थानोसै दै सोरबाफ्रा जुदि मिथियाखैबा दिनैहाय मोजां मिथिनानै लादो फार्स्ट टाइम जोंहा नै बियो ना नैखौ मा होनदोंमोनलाय जोंहा बेखौ बे मेन बाथौ आच्छा आच्छा ओमफ्राय नैबेयाव आरोना बेखौबो नैबे बाथौखौनो इयाव लाबोनानै जों दोनफैनाय जाहैदों इयाव हारि आच्छा आच्छा बेयावथ' थांजाला नालाय ना फैनाय जाहैदों आच्छा आच्छा ओमफ्राय दे फारसेनिफ्राय फारि फारि खोन्थालांबाय थादो ओमफ्राय बिनि उनाव मा फैगोन बेनिफ्राय जों बै साहानिफ्राय जों फैनो अ साहानिफ्राय फैनांगोन आरो फैदो माइनाव बिन्दो फैदों बाजै फैदो खाथियाव फैदो जादों माइनाव बिन्दो बे जाहैबाय जा मा होनदों माइनाव बिन्दो ओमफ्राय ओरैजाय बेवहाय जोङो नैबे बुस्थुआ मा बुस्थु बे लाइन होनाया बे जिनिसा 18 जरा गुरुफोरखौ जों बहाय लारियै मान होनो सुबिदानि थाखाय आच्छा आच्छा जों बेखौ लारि थुनानै होदों आच्छा आच्छा अ बे खुन्थिया ओमफ्राय बियो ओमफ्राय नैबे जादों बे 18 जरा गुरुफोरनि मोनसे मान आरो आच्छा आच्छा गोदान गरम ओमफ्राय ओरैजाय ओमफ्राय जों बेखौथ' आं दहाय बुंखाबाय बे बाथौ नालाय नैबे जाहैबाय बिनि बाथौनि बियो ओरैजाय बाराजा बिनि माखासे ओमफ्राय नेमफोर दं नामा बावनाय मानायफोरनि बांनाय थिनाया बे एखेयानो मोनबा माबाजोंनो बारा हा दै अर मोनबा माबा होदों आरो ओमफ्राय बेयाव सानबेसेना माबा लादों नोंसोरो प्रग्राम लादों बेयाव साननैनि मालानिफ्राय दिनैनिफ्राय आरो गाबोनसिम दा फुंनिफ्राय जों गाबोनसिमबो बेयाव माबागोन आरो ओमफ्राय बेयाव जे ओरैजाय मोनसे मोजां पेन्डेल बानायनाय जादों बेयाव माबा मोनसे आर'ज गाबबाय थागोन नामा बेयाव जोङो बेयाव फुंबिलिनि गोजोन आर'ज दं दान्दिसेनि उनाव बेनिफ्राय बेलासियाव जोंहा मोनसे आर'ज दंगोन बे बेलासिनि आर'ज मोनाबिलि आर'ज बेनिफ्राय अखानायै जों गामियारि बिदि आर'ज लिंहरदों गामि ज' जानानै बेहाय आर'ज गाबनाय जागोन आरो ओमफ्राय बेयाव माने गंबेसे गामिसो फैगोन बायदि मोनदों दा बेहाय गंबेसे गामि माने जेनेबा बेयाव एक्सुवेलि 60खाननि बारा बर' गामि दं बेहाय आसा खालामदों जोङो 60खाना फ्राय फैगोनानो जेनेबा मोनसे आनसलिकआव 60खान भिलेज दं नङा होमबा ना बेनिफ्राय 60खान जुदि गासै फैजोबा बे जायगाया थोजोबगोन ना मोनसे पेन्डेल थिग আছে गोजोननाय थाबाय नोंथांमोननिसिम माखासे मिथिखौबो आं मिथिनानै माने आंनि भिउवार्सफोरनो खोन्थानाय जाबाय नोंथांमोना जुदि नायनानै माबायदि मोनखो बाथ्रा जुदि क्लियार जायाखैबा कमेन्ट बक्सआव लिरना हरदो आरो हायोबा आं बिदिनो माखासे नोंथांमोननो आरोबाव माने रिभिउ खालामनानै होफिनबावनोसै आरो जा हायो आं नोंथांमोननो दिनैनि प्रग्रामखौ हानायमानि खोन्थालांनो नाजानोसै नोंथांमोना आरोबो दिनैबो आंजों लाइनाव थाबाय थादोलाय दायो बेखेवनाय हाबाफारि जोबथ'बाय बेखेवनाय हाबाफारि जोबनायनि उनावहाय दायो माखासे जोंहा माने बेरेफुंजानि आर'ज मोनसे लादों होनना बुंदों दानि जोंहा गुरु बिथांमोनहा बेनिखायनो आं नोंथांमोननो हानायमानि जेसेबां हायो आर'ज गाबनायखौबो आं नोंथांमोननो खोन्थालांनो नाजानोसै थेवबो बिदिबा लोगोसे आरोबाव थांफाबाय थादोलाय दिनैनि माने इन्टारेस्टिं जागोन ना जाया भिडिअआ नोंथांमोना नायनानै माबायदि मोनगोन बेखौथ' आं मिथिला थेवबाबो जेसेबां हायो आं नोंथांमोननो खोन्थालांबाय थानो नाजानोसै हेल' लोगोफोर नै आङो जोंहा ओरैबायदि समायना आबै सासे लोगो मोनबाय बेजों एसे रायलायनोसै देलाय आबै नोंना न'आ अबाव खोन्थालाय बाल्थिंफारायाव आबैना बैसोआ खै बोसोर जाखो आयौ मिथिया नोंना जोनोम न'आव अबावमोन आबैना खोन्था कामरुपाव आयौ हाबाब बेयावलाय बेसे सनाव फैनाय मा सिख्लाव फैनाय ना उन्दैयाव फैनाय नोङो मा खारबोनाय ना खावनासो लाबोदों नामाब्रा खावना लाबोलाय ना मानाय खावना लाबोखै मा आराम मोननायला फैदों गोसोथोलायला फैनाय ना मानायलै अक्का गोसोना फैखाथारबाय बेखायनो मिनिबाय थादों खोन्थानो रोङाखै बियो गोसोना फैनाय ना हाबाब ओमफ्राय बै समाव नों फैबा बे निमां एरियाया ना बाल्थिंफारा एरिया माबायदि जायगा मोनदों आबै आं फैबा मोजांमोन आरो माबायदि मोजां हाग्रा बंग्रा ना फिथाइ सामथाइ ना बिराद मोनोमोन नामा हाग्रा जोबखाजोब्बायमोन हाग्रा गैयामोन बै समाव माने हाग्रा जोबखाजोबबायमोन आरो ना माने ओरैजाय सासे आबै साबसिन नालाय बेखौल' बांसिन गोसोथोबायना आङो सिलथार नै मोखां ओरैजाय ओरैना मोखां मोजांमोन दे ओमफ्राय आबैना जोनोम न'आव अबावमोन खोन्थादो दाना औ दतमा क'क्राझार बारनानैसोमोन ओमफ्राय नों बेयाव मा सनाव फैनाय बेखौ गोसोआव दंना गैया ओमफ्राय नोंना एक्टरा बबेनिमोन खोन्थादो दाना
Doktora? औ Doktora kamu dulu. खामब्रोम खामो apa ओमफ्राय नोंखौलाय गोदोनाथ' बिराद खावलायलायनाय दंमोन खावलायलायनाय ना मानायमोन खावलायलायनाय दंबाबो खावलायलायनाय जायाखै खावलायलायनाय जायाखै ना आदसा ओमफ्राय नोंसोर फैनाय समाव माबायदिमोन जायगाफ्रा बेयावहाय बिराद मोजां आरोमोन बे मोजांमोन समाव ना? होनबाय दैबाना खर'नि मिलां दैया सिमां खालामबाय मिलां दंफां दैबाना लाइफां गैला गैला दा बालाबारि गांगां गांग्रां ओमफ्राय गोबां थानांबाय दा एसेनो जादों आरो दंफां लाइफां गायनानै ओमफ्राय दा नोंसिना बे मन्दिरनिफ्राय बेसे गोजान जायो न'सिम आंना औ बे गोबिन्दपुरा बेसे गोजान जायो थांलाय फैलाय 4 माइल जायो 2 माइल जायो 2 माइल माबायदिबा 2 माइल होनोलाय माबायदिखौलाय 2 माइल बर'नि बुंनांगौ 2 माइलखौ मायदिखौ होनो देलाय सोरबा खोन्थानो रोङोबा ओंखायनो माइलनिखौ मायदिखौ होनो माखौ होनो 2 माइल 2 माइलनि मिथिना मिथिया 2 किल'मिटार नंगौ ना 2 किल'मिटार 2 माइल गोदोनि बाथ्राया नंगौ गोदो 2 माइल होनोमोन गोजोन मा होनो बियो गोजोन फुंबिलिनि आर'ज ना ओइ जोंहा माबाया गुरुआव दं नोंसोरलाय बबे गामिनि गबिन्दपुरनि मा फालिजिलै नोंसोरलाय आर'ज खननो आदसा फुंबिलि ना आर'ज गेलेदों फुंबिलिनि चलो थौ नायसै आङो माबायदि खनो नोंसोरो रोंना रोङालै इसोरलाय खोन्थानो र' औ दे फैजोबबाय नै माने फुंबिलिनि आर'ज बेखौ एसे खोन्थानोसै आङो जोंहा ओमफ्राय ओरैजाय नै दै सानि सारनांगौ नामा बे आंखौ सारदो मालाय दे शान्ति दै एबार गोजोन फुंबिलि आर'ज गाबनायखौ एसे खोन्थानोसै नोंथांमोननो माबायदि जायो बे जाहैबाय दरसे गामिखौल' माने गोजोन फुंबिलि आर'ज गाबनो लेंहरदोंनो बिथांमोना दाहाय ओमफ्राय जयै आर'ज गाबगोन आरो एसे खोन्थानोसै रेडि जाबाय गोजोन फुंबिलि आर'ज गाबनायखौ एसे खोन्थानोसै ना दरसे गामिखौल' लेंहरदों ना दिनै दरसे गामिल' दं जेनेबा गोजोन फुंबिलि आर'ज गाबनो थाखाय दरसेल' गामि मा गामिनि होन्दोंमोनलाय 2 नं गबिन्दपुर 2 नं गबिन्दपुरनि ना बिथांमोनानो जाहैबाय माने गोजोन फुंबिलि आर'ज गाबग्रा 2 नं गबिन्दपुर गामिनि बिसोरो रेडि जाबाय नामा नोंसोरलाय थांबाय ना आदसा सोर बुस्थुखौ सिनायहांसो मोनलायलांबायला बेखौ सिनायदों बे नेपालि हिन्जाव बे नेपालिसो जालायबाय बर'सो नेपालि ना बर'मार बर'सो बर'नि फिसासो नेपालि बार ना नङा थगायलायोलै फैबाय ना आयं अबेलाय बर'ना मिरिया बर' भिन्ना नों बर'ना मिरि हिनजावाथ' खुनु साथ थायानो बर'नि जाबा बर' जाफैनांगोन नङा जोनोमा मामोन नोंना जोनोमा मामोन नोंना बैसांनि नों बैसांसो होनो मोनाखौ देलाय बर' ना रोङा मा ओंख्रि जानाय थास' बिथुरि कुसुतुरि थास' बिथुरि नङालै जाम्बि थास' बिथराय बबेनि बाल्थिंपारानि मा गामि बाल्थिंपारा बर' रोंबायलै बिसोरा मा बुजियो नामा बै जों गामिनि मा
जागायनोसै नामा दे हेलौ लोगोफोर आङो फैनानै नोंथांमोननो माखासे माने दिन्थिबाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो बेखौथ' आं मिथिला नोंथांमोनासो मिथिसिगोन नङा होमबा बे जाहैबाय जोंहा नोलोबारि एकदम टाउनावनो होनजायो आरो ओरैजाय जोंहा ओरैजाय मेन नोलोबारि टाउना ओमफ्राय आंनि मेन न'आ ओरै थांनांगौ जेनेबा नैबे लामाजोंहाय आरो ओरैजाय आं एसे खोन्थानोसै ओरैजायबो मोनसे लामा ओमफ्राय आरो ओरैबो मोनसे लामा माने जास्ट बिनिफ्राय 100 मिटार हमना ला आरो नोलोबारि मेन टाउना बिनि एसे ओरैजायनो जाहैबाय बे जोंनि नोलोबारि आलायखुंग्रि बाथौ मन्दिर बेयावनो दिनै साननैनि हाबाफारि लानानै दिनै फार्स्ट टाइम जागायबाय बेखौ आं नोंथांमोननो माखासे दिन्थिबाय नोंथांमोना नायनानै माबायदि मोनखो नायनानै जुदि मोजां मोनखो ना गाज्रि मोनखो जुदि मोजां मोनदोंबा लाइक आरो शेयार खालामना होदो आरो जुदि सोरबाफोर आंनि चेनेलाव जुदि गोदानै फैदोंबा दिनैसिम जुदि नायनानै दासिम जुदि साबसक्राइब खालामाखैबा लाइक आरो साबसक्राइब खालामना होदो आरो जुदि माने मोजाङै मोजां भिडिअ बानायलांबाय थानो हायो थौदो लोगोफोर बिदिबा आं दिनै आंनि गोदान दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय थेंक इउ